हेल' ब्रादार्स जों बयबो सेफटिखौ सानग्रोनांगौ जानला मोनला सालायनो नाङा लामाफ्रावबो नायनांगौ मानो होनबा हेलमेट आरो सेफटि गियार गाननाया इम्परटेन्ट जों माबा मोनसे जायोबा जोंनि फेमिलिफ्रासो खस्थ' मोनो नंखायनो बहुद खेल लानांगौ जायो सब समाय बाइक सालायोबा आरो गारि सालायबा सिट बेल्टखौ लागायनांगौ आरो बाइक सालायबा हेलमेटखौ लगायथारनांगौ आरो जुथा गाननांगौ स' एसेनोसै स' थेंक इउ